बेनिखायनो आंबो बेखौ बुंनो हास्थायो Today's youths are our tomorrow's leader दिनै नोंसोर जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर नाथाय गाबोन जोंनि दैदेनगिरिया नोंसोरनो जोंनि बाइबेलाव दङ 10 आज्ञा 10 commandments बे 10 commandments खौ जुदि जोङो फालियोब्ला इसोरा नोंसोरखौ बोर होगोन इसोरा नोंसोरखौ हेफाजाब होगोन दिनै बे क्रिसमासआ मानि थाखाय जे बे क्रिसमासआ जाबाय इसोरनि अननायखौ जोंनो ओरैनो होबाय बिनि थाखाय जोङो फालिदों मानि थाखाय प्रि क्रिसमास बे प्रि क्रिसमासआ जाबाय नोंसोरो कलेजाव फरायो नोंसोरो हस्टेलाव थायो गुबुन गुबुन जायगानि गुबुन गुबुन गामिनि गुबुन गुबुन जायगायाव थायो गुबुन गुबुन मोनसे परिबेसाव थायो नोंसोरो बे बर'दिननि समाव नोंसोरो लोगो मोनज्लायनाय नङा बेनिखायनो प्रि क्रिसमास एडभान्सै जोंनि नोंसोरनि खौसेथिखौहाय लाखिनो थाखाय आरो बे कलेजाव फरायनाय हिनजावसा हौवासा लेक्चारार्सफोर प्रफेसारफोर गासैजों गोजान गोजानाव थागोनखाय जोङो जयै गोसो मोनसेखौ इसोरखौ हामबाय होनायनि सिन स्वरुपै दिनै बे प्रि क्रिसमासखौ सेलेब्रेट खालामदों बिनि ओंथिया बेनो बेनिखायनो देरबोनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर जे नोंसोरो मालाबाबो नोंसोरो इसोरखौ दा नेवसि जोङो जहननि 8:24 फोराव जों फरायबा नुनो मोनो बाव होनबाय you shall die in your sins नोंसोरो नोंसोरनि पापावनो थैगोन बेनिखायनो संसारखौ नोंसोरो दानाय हर संसारखौ नोंसोरो हागौबा नेवसि नाथाय संसाराव थानाय समावनो नोंसोरनि जिबनखौ नोंसोरो गावसोरनो गठन खालाम नोंसोरनि फरायनाय नोंसोरनि आखल आखु आसार व्यवहार नोंसोरनि मानसिफोरजों जे रिलेशनशिप सम्पर्क एज अ कम्युनिटि हिसाबै आंनिख्रुइ बांसिन जानो हागौ नोंसोरो फेसबुक इउटुबखौ बाहायगोन नायगोन जानो हागौ सोरहाबा इउटुब चेनेलबो थानो हागौ सोरहाबा इउटुबावहाय नोंसोर रेजिस्टार खालामो गोबां रोखोमनि इनफरमेशनखौ आंनिख्रुइ बांसिन नोंसोर मोनो मोनसे जिनिस आङो बुंनो हास्थायदों आङो गाज्रि मोननायजों नङा खिन्थु गोसोआव अननायजों आरो दुखुजों आं बेखौ दिनै बुंनो हास्थायो बिसेसखि जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर दिनै मा नुयो जोङो आदा सदा फरायनाया फोजोबा बुङानो जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ आं मोनसे सोदोब बाहायनोसै दोनखारलायनाय हाबा जाखानायानो सोरबा गावनि फिसायनिफ्राय साबसिन नुयोब्ला सेंग्रा नुयोब्ला बेजों दोनखारलांनाय नायल' जाल' गावनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जलदब गारनानै मावरिया खालामनानै गालांनाय दिनै जोंनि बर' समाजाव आङो बेखौ नुबाय बेनिखायनो आंबो बेखौ बुंनो हास्थायो Today's youths are our tomorrow's leader दिनै नोंसोर जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर नाथाय गाबोन जोंनि दैदेनगिरिया नोंसोरनो आरो नोंसोरो दैदेनगिरि जागोनब्ला बेनिखायनो दिनैनो now is the acceptable time to give your life to Christ and to accept Christ नोंसोरनि जिबनखौ इसोरनो गथाय आरो इसोरखौ नोंसोरो नाजाव आरो बे इसोराव नोंसोरो प्रार्थना खालाम मानो होनबा जोंनि इसोरा बिनायखौ खोनासंग्रा इसोर माथाइनि 7:7 पदआव मा होनदों बि अब्ला नोंसोरो मोनगोन दराव सौ नोंसोरो खेवनानै होनाय जागोन नोंसोरो नायगिर अब्ला नोंसोरो मोनगोन दिनै इसोरा जोंखौ थोनदों It's God's command बे बेंज्लायग्रानि कमान्ड नङा It's God's command Matthew 7:7 पदआव आङो फरायनानै खोनासंनो बावलिरदों नोंसोरो बि अब्ला नोंसोरनो होनाय जागोन नोंसोरो नायगिर अब्ला नोंसोरो मोनगोन नोंसोरो दराव सौ अब्ला नोंसोरनो खेवनानै होनाय जागोन जोंहा एसेबांनाखि अनख इसोर दं सोर इसोरा बेबायदि प्रतिज्ञा लादों सोर इसोरा बेबायदि प्रतिज्ञा होदों
दिनै जोंनि इसोर जिसु ख्रिस्ट बे प्रतिज्ञाखौ जोंनो होदों दा बेनिखायनो जोलाव सेंग्रा सिख्लाफोर मान गोनां लेक्चारार्सफोर प्रिन्सिपल आङो दिनै बेखौनो बुंनो हास्थायो जे नैथियाव इसोरा जोंनो मोनसे प्रतिज्ञा होदों जे जायहा बे जिसु होननाय गथ'खौ फोथायगोन बियो जोबनो गैयै बियो मा जिबन मोनगोन आङो दहाय होनदोंमोन स्टार्टिंआव इसोरनि अननाया एक्सटेन्सिभ सिमा गैया ओमफ्राय दा आङो जोबनायाव बेखौनो बुंनो हास्थायबाय God's love is sacrificial इसोरनि अननाया दान बे गावनि जिबनखौ बुलि होदों बबेयाव Calvary क्रुसाव बे Calvary क्रुसावहाय बियो गावनि जिबनखौ बुलि होदों दा जोंनि इसोरा गोथां जिबि इसोर बियो दिनै नोंजों दं जोंजों दं साफ्रोमजोंबो दं जायहा बेखौ फोथायो बिसोर बे जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन बेनिखायनो दिनै आङो बेखौनो बुंनानै फोजोबनो हास्थायबाय जेन' बे बर'दिना जोंनि थाखाय ओरैनो रंजानायनिल' नङा गाननाय जोमनायजोंल' नङा जानाय लोंनायजोंल' नङा नाथाय जोंनि गोसो मानिजों जोंनि जिबनखौ जोङो इसोरनो होनि आरो बे इसोरनावनो जोङो गाव गावखौ गथायनि जेन' जोंनि साननायफ्रा जोंनि मावनो थांखि लानायफ्रा जोंनि हास्थायनायफ्रा जोंनि बे संसाराव थानाय समाव जेन' जोङो सम्पुर्ण मानसि हिसाबै परिपुर्ण जानानै बुंफबनानै इसोरनि ब्लेसिंसखौ जों मोननो हानाय बिदिनो साबसेया इसोरनि आशीर्बादखौ मोननो हास्थाया सोरबा दंना इसोरनि आशीर्बादखौ मोननो हास्थायै अन्नानै आखाइ थिखांसाय रावबो गैया साबसेया इसोरनि आशीर्बादखौ लुबैयो गसंसाय अन्नानै जिरायदो बयबो इसोरनि आशीर्बादखौ लुबैयो नाथाय नोङो इसोरनि आशीर्बादखौ माबोरै मोनगोन जेब्ला सिमहालागै नोङो इसोरखौ जुदि नोङो सन्तुष्ट खालामनो रोङाब्ला इसोरखौ समायहोनो रोङाब्ला नोङो माबोरै इसोरनि आशीर्बादखौ मोनगोन इसोरनि आशीर्बादखौ मोनोबा नोङो बेखौ फोथायनांगोन बिनि थिननायखौ नोङो फालिनांगोन आरो बि जेखौ थिनदों नोङो बेखौनो मावनांगोन दिनै आंनि जिबनाव जुदिअ आङो IAS अफिसार जानो हायाखैब्लाबो दिनै आंहा गोजोननाय दं मानि थाखाय आङो सासे IAS अफिसारनिख्रुइबो ग्रेटार God's administrative service इसोरजों सृष्टि खालामजानाय बुहुमनि मानसिफोरनो आङो इसोरनि बाथ्राखौ आङो होनो मोनदों बे आंनि थाखाय बिराद गिदिर इसोरनि ब्लेसिंस दा बेनिखायनो आङो जोबनायाव बेखौनो बुंनानै फोजोबनो हास्थायबाय नोंसोरनि सायख'नाया मा Eternal death or eternal life Eternal death जोबनो गैयै थैनाय नष्ट जानाय ना जोबनो गैयै जिबन The choice is yours बासिनानै लानांगौआ नोंनि मानो होनबा जोंनि थांखिया होनदों For God so loved the world that He gave His only begotten Son that whosoever believeth in Him should not perish condition but have everlasting life हपायै बायदि नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोननाय जिबन जापन खालामनाय बेनिखायनो आङो बुंनानै बेखौनो फोजोबनो हास्थायबाय जे let this Christmas season be a season of renewing our minds and our lifestyle बे क्रिसमास सिजनानो जोंनि थाखाय जोंनि जिबनखौ रिनिउ खालामनाय आरो गोदान गुस्लायहोनाय आरो बेजोंनो जेन जोङो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि जोङो बे इसोरखौ फोथायनो The only condition is you have to believe नोङो फोथायनांगौ फोथायब्लानो मोनो बिनि थाखाय नोङो जेबो बेसाद होनाङा बिनि थाखाय नोङो जेबो रां रुपा होनाङा
खालि फोथायनाय बेखौ फोथायब्लानो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन बेनिखायनो इसोरा साफ्रोमनि फिसायाव बोर होथों आरो जेन नोंसोरनि केरियारा सक्सेसफुल जायो ब्लेसेड केरियार जायो future नोंसोरनि फेमिलिया source of blessing जायो आशीर्वादनि फुंखा जानाय बायदि जोङो इसोरनावहाय जोङो गाव गावखौ गथायनो बेनिखायनो जोबनायाव आं बेखौनो बुंनो हास्थायबाय आङो साफ्रोमनिसिमबो बे बर'दिननि थाखाय गाहाम अनसायनायखौ आङो बावहरो आरो साफ्रोमबो जासिहरो wish you all the best a happy Christmas and a new year जोङो बयबो मेगन मोसेबनि